दा जोङो बेवहाय 14 नं बिसमुरि गामिनि जानानै जोङो बुंनो सानदोंदि बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोनजों लोगोसे आरो दानि सोलिफुनाय सरखारनिसिम जोङो खावलायहरनो लुबैदों। जोङो बे 14 नं बिसमुरि गामिया 1947 निफ्राय रायजो जाबोनाय। दा बेखिनियाव दिनैसिम फैयै फैयै फैनानै मोनथाम सक्ति जालांबाय। बे सक्तिनि गेजेरावबो दिनै नाथायबा जोंनि बे 14 नं बिसमुरि गामिनि नैबे बिदासि जरा मोनसे दालां दङ। बे दालाङा गामि गेजेरजोंनो दैसा थांनाय। दा बेवहाय खोब माने जोंनि रायजो जानायाव बा संसार जानायाव बे दालाङा ओरैबायदि माने उसुबिदायाव गोग्लैनानै दङ। दा बेवहाय जोंहा बेवहाय सर्टकाट थांनाय फैनायनि मोनसे लामाबो गैया जाहैबाय। दा जोङो जुदि बे 14 नं बिसमुरि गामिनिफ्राय रायजो जानायाव एबा माबा मोनसे केलेंकारि जायोब्ला बेवहाय खैफोद आफोद निदान खैफोद जायोब्ला जोंहा बेवहाय गारि सोजानाय मोनसेबो लामाया जाला। दा बेनिखायनो जोङो दिनैहाय बे गामिनि थागिबि रायजो जागिरि जानानै जोङो दानि सोलिफुनाय सरखारनिसिम जों आसा खालामो जिहेथु बे दालाङा अननानै माने जोंनि रायजो जानायाव माने बे केलेंकारि मोनसे गोदोनानै थानाय दालांखौ हयथ' एसे सुस्रांफैयो आरो सरकारा बेखिनिखौ नोजोर होफैयो। दा बेखौनो जों 14 नं बिसमुरि गामिनि जानानै बे जिनिसखौ जोङो जोंनिफ्राय फोरमायहरनाय जाहैबाय। सिगाङावबो जोङो बे दालांनि सोलिफुनाय माखासे माबायाव जोङो खोब माने दा दैज्लां बोथोर जालायबाय। जोङो बेवहाय गोदोनिफ्रायनो आइ आफा रायजो राजा लानानै जोङो रायजो जानायाव जोंनि बे सुजुग सुबिदाखौ रायजोनि गेजेरजोंनो खालामनानै लानाय जायो। जोंनि बे गथ' गथाय खांनाय संसार जानायनि बेलायावहाय खैफोद आफोद जायो। बेवहाय माबा मोनसे निदान खैफोद जायोब्ला बेवहाय गारि सोनायनि बेबस्था जाया। दा सरखारनिफ्राय जोङो एम्बुलेन्स जुदि लेंहरनांगौ जायोब्ला बेवहाय जोंनि बे किल'मिटार मोनसेयाव 2 किल'मिटारनिफ्राय ओरै टार्निंजों गिदिंनानै जोङो बे माबायाव ओरै सोसननानै जोङो लाफैनांगौ जायो। दा बेनिखायनो बेजोंनो लोगोसे आरो आङो बेखौनो फोरमायबावनो लुबैयो दानि सोलिफुनाय सरखारनि गेजेराव जिहेथु माने अननानै बे जोंनि बे गोग्लैसोनानै थालांनाय बिदासि जरा दालांखौ एसे थाबैनो हयथ' बेबस्था खालामनानै मावफैनो होयो। आरो बेजोंनो लोगोसे थांनाय फैनाय दैज्लां बोथोर सफैलायबाय। गथ' गथायनि फरायनाय साइकेल लानाय बा गारि सालायनाय बेवहाय जोंहा थांनाय फैनाय उसुबिदा जाबाय। दा नंखायनो जोङो बेवहाय माने बे दालांखौ मावनानै लानांगौनि बेलायावहाय जोङो रायजोयैनो मावबाय थायो। दा बेवहाय थाखा फैसा जोङो खरस जालुबाय थायो आरो खना बांगिना जों आइ आफानिफ्राय बा रान्दि दुखिनिफोरनिफ्राय जोङो माने गोबां माने खना बांगिनानि गेजेरजों जोङो बे जिनिसखौ नांलाय खमलायनि गेजेरजों आदाय खालामनानै जों मावनानै लानांगौ जायो। दा बेनिखायनो अननानै सोलिफुनाय सरखारनि गेजेराव बेखौ थाबैनो मावनानै होफैयो। दा बेनि थाखाय आं गले गले माने सोलिफुनाय सरखारनिसिम आङो आखाइ खबजों खावलायहरनाय जाहैबाय। आङो बेखौनो खावलायबावनो लुबैयो जे जोंना हाग्रामा समस्तिनि बा देबरगाव समस्तिनि जानानै थांनाय माखासे समावबो जोङो नांगौ रोखोम बादि जोङो RCC दालांखौ मोननो हायाखै। बेनि गेजेरावबो दिनैसिम दा 5 बोसोर सोलिनाय दानि रुलिं गभर्नमेन्टनि गेजेरावबो जोङो दिनैसिम बे दालांखौ नांगौ रोखोम बादि मोनाखै। दा जोंनि समस्तियाव जोंना सिगांनि माबायाव जोंना हाग्रामायानो गोग्लैयोमोन देबरगाव समस्ति हिसाबै। दानि समाव जोंना रलेन्स इस्लारिनि जोंना मानगोनां सारनि जोंनि समस्ति गोग्लैयो MLA नि। दा बेनिखायनो मानगोनां जोंनि समस्ति हिसाबै जोंना दानि सोलिनाय सार रलेन्स इस्लारिनि समस्ति हिसाबै बिथांमोनहा माबा मोनसे हयथ' बेबस्था खालामनानै जोङो बे जिनिसखौ जोंनि मावनो गोनां खामानिखौ मावनानै होफैनो हायो। दा बेखौनो जोङो गले गले बिसमुरि FB फरेस्ट भिलेज हिसाबै जोङो बेखौनो गुरैयै खावलायहरनाय जायो। मिथिहोनाय जायो जे जोंहा BTC काउन्सिल इलेक्सना फैगासिनो दङ। दा बिनि गेजेराव जायखि पार्टिनि गेजेरनिफ्राय माने मावफैया मानो जोङो बे सरखारजोंनो दङ होननानै जोङो बे 14 नं बिसमुरि गामिनि जानानै रायजो राजानि गेजेराव बेखौनो जोङो बयबो जाय मावफैयो बेजोंनो मदद होगोन होननानै जोङो फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सनाव बाहागो लागोन होननानै जोंनिफ्राय मिथिहोनाय जाहैबाय।